रुपैदख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथांखौ आफादगिरि सायख'दों होननानै जों मिथिनो मोन्दों, नाथाय मा फोरमायगोन नोंथाङा? थारैनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा। मैयानि जे डेलिगेटनि थ्रुयै आंखौ रुपै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै सायख'बाय। थारैनो बे रुपै दख'रानि जे बेन्दोङाव थानाय जे मोनफ्रोमबो गामि आरो जोंनि मोनफ्रोमबो एरियाखौ जे नायनायनि थाखाय जे बिबान मोनदों होननानै आं सानो जे बेयो आं गावखौनो गाव जोबोर गोग्गानाय मोनदों। फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना मा हाबाफारि लागोन होनना बुंदों? थारैनो जोंहा मिरुआ फोसावखानाय बादियै जि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ 2021 मायथाइनिफ्राय बारायनानै आप टु 22सिम बेखौ एक्सटेन्ड खालामनाय जाबाय आरो बे हिसाबै बेवहाय जोंहा गोबां बेनि सायाव खामानि मावनांगौ थाबाय आरो लोगोसेयैनो जोङो आनसलिक हिसाबै जोंनि दख'रा हिसाबै जोङो मैया थांनाय जि डेलिगेट सेटिंनि गेजेरजों गोबां जोंहा थांखिफोर जोङो लादों। जोंनि जि आनसलिकनि बेन्दोङाव थानाय बे गामिफोरखौ लानानै जोंहा गोबां जोङो मावनो गोनां दङ। बेफोरखौ नायनानै बेवहाय जोङो सोलोंथाइनि सायाव, आबाद बिथिङाव आरो गोबां एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि बिथिङाव एवारनेस लाबोनांगौ दङ होननानै जोङो मैया बिथांखि लाबाय आरो बेफोरखौ लानानै जोङो साफ्रोमबो आं आफादगिरिजों लोगोसे जोंहा दख'रानि गाहाय नेहाथारि बिथां दङ आरो जों साफ्रोमबो केबिनेट बडिया बेखौ जोङो डिसिसन लाबाय। जोङो फैबाय थानाय समफ्राव जोङो जयैनो आखाइजों आखाइ हमलायनानै जोङो मावलांगोन आरो जोंनि जिखिनि बिबान, जि 2 बोसोरनि जि बिबान, बेवहाय जोङो जेसेबांखिनि जों हायो जोंनि बोलोजों, जोंनि गोहोजों, जोंनि मेलेमजों जोङो नाजागोन आरो जोङो जुजिलांगोन। रुपैदख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै नोंथांखौ सायख'दों होनना जों मिथिनो मोन्दों, मा फोरमायगोन? गिबियावनो बर' खौरां चेनेलनिसिम आंनि साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे थांनाय हराव जे जोबथा डेलिगेट सेसनाव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद जे दाबाय, बेयाव आंखौ रुपैदख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दाब दाब गामिनिफ्राय फैनाय डेलिगेटफोरजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना आंखौ गाहाय नेहाथारि हिसाबै रुपैदख्रा एबसुनि सायख'नायाव आङो निजेखौनो सानदों, आं गनायनानै लादों। लोगोसे आं बेखौनो सानदों, फैबाय थानाय समफोराव जोंनि कमिटियाव जाबायदि गोदान सोद्रोमा फैदों, गोजामबो थादों, लोगोसे आं गासैबो सोद्रोमाफोरनि हेफाजाब लानानै खामानि मावलांगोन, आं बेखौ हास्थायदों। फैबाय थानाय समाव नोंथाङा एसेबां गिलिर बिबानखौ रुजुननायनि गेजेरजों रायजोनिसिम मा खामानि मावलांगोन होनना फोरमायगोन? आंहा एसेबां नलेज गैयाब्लाबो आं सानदों एक्सपिरियेन्स हिसाबै आं लादों। लोगोसे आं बावसोमनानै मावगोन। जोंनि रुपैदख्रा एबसुनि आन्दाराव 33 बर' गामि दं, गुबुन हारसाफोर गामि दं। लोगोसे बेयाव थानाय गासै हारि माहारिनि सुबुंफोरजोंबो आं खामानि मावलांगोन। ससियेल एन्टि एक्टिभिटिसफोरनि सायाव आं बांसिनै नोजोर होगोन। बेखौ आङो रुपैदख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं हास्थायदों। आथिखालनि फरायसा फरायसुलिफोरनिसिम दा मा मेसेज होनो सानो? फरायसुला फरायसुलिफोरनिसिम आं बेखौनो मेसेज होनो सानो जे जों गोदान बिबान मोनबाय, बिनि उनाव आं गाबोननिफ्राय खामानि मावनायनि स्टार्टिंआ आंनिया जागायगोन बा जोंनिया जागायगोन। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो फरायसालियाव थांनानै माखासे सुराग लागोन। बबे गामिनि सोलोंसाफोरा, बबे गामिनि फरायसुला फरायसुलिफोरा माबायदि हालोदाव दङ, न'खरा माबायदि हालोदाव दङ, समाजनि जेंनाया माबायदि, बेफोरनि सायाव नोजोर होनानै जोङो खामानि मावलांनो थाखाय थियारि। थेंक इउ।